माबायदि थाङो मानसिफ्रा जाबाय बर्डार माने बे ब्रह्मपुत्रखौ बारबा मेघालया मोनबाय आरो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आं यूट्यूब चैनलाव फिन खेबसे बरायफिनबावनाय थाबाय ओमफ्राय आं दा दङ धुब्रिनि आं मोनसे बिल्डिंआव दं आरो स' बे धुब्रिनि भिउखौ नोंथांमोना नायदो स' आंजों भिडिअआव नायफालांबाय थादो ओमफ्राय आंना माने यूट्यूबाव वाच टाइम नांगौ जादों स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय Denza goजौ दं गोजौ मोनलायदों नायहरबाथाय बोरैबा ग्रं ग्रं फिनो ओंखारलायो ओरैबो दङ ग्रं ग्रं फिनो ओंखारलायो गिखायो आरो नायहरबाथाय आं बोरैबा मोनो बिखाखाय सिब मोनलायलायो ओरैजाय स' लोगोफोर आं दा धुब्रिनि खाथिनि बे माबायाव अरे कहना क्या चाहते हो ब्रह्मपुत्रआव दंफैयो नोंथांमोना एसे नायफालांबाय थाबानो जाबाय बेखौ स' गाइस नैबे जाबाय बर्डार माने बे ब्रह्मपुत्रखौ बारबा मेघालया मोनबाय आरो नायलांदो एसे भिउखौ नोंथांमोना ओरै नावानो नाव लड दं बेयाव फुरा ओंखाम उखैबायलाय उदै आलौजोब्बाय बाजारखौ बेरायदों दा फुरानो जोङो अन्ना जों वाव बिदिसो माथो सिङाव नै मानसिफ्रा ये सब लोग मेघालय में जाएगी क्या को स्किप खालामालासे नायलां लोगोफोर नोगोर गरम ओरैजाय साइडआव नै माबायदि थाङो मानसिफ्रा भिरानो जोबनो गैया आजां जाहाज सान्दुंबो नोगोर बिहिरबो आयौ आजां एसेबाबो नोंथांमोना नायनानै मिथिदोंबा मोजां मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो जायफोरा चेनेलाव गोदान फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दा बे ब्रह्मपुत्रनिफ्राय ओंखारफिनबाय भिडिअआ बारा गोलाव जायाखिसै जानांगौ थ' दिनैनि भिडिअआ बेसेनोमोन